চাকরি খাই অফিসার খাইব বুঝি তলা রাজনীতিক নেতা খাই মন্ত্রী খাইব বুঝি তলা দিনে ব্যবসা বাণিজ্য খাইব বইতো দं फानद्रब जों बुझि तला जों बिजनेस कतर कतर खाइमेया जों प्रार्थना जों बन बतल कक सरनाय आं तो चेष्टा सिबिसि खाइमानो बेबा खंके उपरवालानि या फबसिसि नरनि सुरिमुं दियाइमुं साकावसि फियाबा जों इया सागजरते जों सभा मा खाइनाय आर प्लास केबो कोनो नेतानो केबो हामियाता साबाय जादे प्लिज आनो बाक्सा बाक्सा नेता किसे मिसे हामिया साबाय जाव बरक बहक बागैस मा साजावो बरक नेता कतर फानो बरक वानसानि से कुसुं जामाया बरक बर तलाव तंगैसि बरक किसे मिसा राङा जिजाना बागैस हामिया मा साजाव बरक बहक बागैस के बनबो हामियाता साबाय जादे प्लिज बरक निजेनि भागै स्राबसा सामुंनि मानना बागैस बरक बाना हामिया मा साव के बनब केबो हामियाता साबाय बन खास खायरक जादे हामबाय नरक जत्तनो हानसा ते पाल बाक्सा के जों नरनि जे सुरिमुं जे नरनि दियाइमुं फानबाय आं अबশ্যই बने खुंजु ते बन मकल कायचम रानां सामुं तांनाय पुलिस प्रशासन जत नायनाय बर रिपोर्ट हरै मा तंगो जे बर वान सगै मा तंगो बुबाग्राना हाय हाय मारे एंखा मियाव बुबाग्राना फोन खाय साहरका बुबाग्रा मेसेज बरखा ब गाबोनि बागै बरक सुदु रेङैनि जुनो सा काप खानमाने बेंगिया फ्लाइट बा काबे आं गोबां थांगा बुबाग्राना लगे दिल्लीआव अमित शाह सुनारो सा खानैनाय कक काम काम सामा बेंगिया जेनि समस्यानि समाधान से बन मा खायनाय अबनो फाइनल कक हामबाय खुलुमखा तिब्रा दफा की